आरो बिमानि बियो आहार जानो थाखाय बियो दिनै गाबदों नागिरदों। बर'आ तामिलनाडु फारसे थांबाय थादों। रेलवे पुलिसा नबमी बर'नि बिसाय सोरां बर'खौ हमनानै खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर मोनसे बिराद गिदिर जाथाय जादों। बे जाहैबाय सानै गथ' गोनां बिमाया गावनि गथ'फोरखौ गारनानै तामिलनाडुआव थांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गथ' सानैनि उन्दै सासेया आहारखौनो दासिमबो गारजोबाखै होननानै बुंदों आरो मोनथिनो मोननाय बायदिब्ला बियो बिफाजोंसो थांदों। थ' लोगोफोर बेनि सायाव आदा रितुन खाख्लारिया डिटेल्सै बाथ्रा बुंदों। थ' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै नायदो। खुलुमबाय रायजोफोर। नैबे सावगारियाव नुनाय गथ'नि मुङा जाबाय खोरोमदाव बर' आरो बे गथ'आ मात्र 2 बोसोरल' जादों आरो बियो दासिमहालागै बिमानि आहार गाराखै बा गाइखेर गाराखै। आरो बे नुनाय गथ'आ जाबाय धनेश्वर बर'। बे धनेश्वर बर'आ 6 बोसोर जादों। बिसोरनो दायो बिमा आरो बिफानि अननाय नांगौ। आंनि बुंनो थांनाय बाथ्राया बे गथ'फोरखौ लानानै बिसोरदि बिनि बिफानि मुङा जाबाय नैबे सोरां बर' आरो बिमाया नैबे बिमानि मुङा जाबाय नबमी बर'। दा मेन खोथाया जाहैबाय आं मैयाबो बुंखादोंमोन जे आं इम्परटेन्ट भिडिअ लाबोगोन होननानै। बे मोनसे भेरि इम्परटेन्ट भिडिअ। मानोना जाय खोरोमदाव बर' नैबे गथ'आ दासिमहालागै बिमानि जिहेतु आहार गाराखै दिनै बियो आलाय सिलाय दं आरो बियो दिनै बिमानि अननाय नागिरदों आरो बिमानि बियो आहार जानो थाखाय बियो दिनै गाबदों नागिरदों। सोरां बर'आ थांनाय बोसोरावनो दैज्लां बोथोर समावनो बियो मेंगलरावहाय खामानि मावनो होननानै थांदोंमोन आरो बे नबमी बर'आ न'आवनो थायोमोन। बे फिसा सानैखौ लानानै बिसोर साथामल' न'आव थायोमोन। नाथाय दिनै बे गथ' सानैया आलाय सिलाय जानानै दं आरो बिसोरनि गामिया जाहैबाय बाथासिपुर, धिखियाजुलि, बाथासिपुर, नारेंगुरि बे गामिनि बे सोरां बर'आ। आरो बे हिनजावनि गुबै गामिया जादोंमोन बाथासिपुरनिनो धिखियाजुलिनि बाथासिपुरनि बेलगुरि गामिनिमोन। नाथाय बेखौ सोरां बर'आ हाबा खालामनानै लांबाय आरो गावसोर संसार जानानै बे सानै गथ'खौ बिसोर मोननो हाबाय। नाथाय जिहेतु सोरां बर'आ थांनाय बोसोरनिफ्रायनो बोसोरसे जानोसै जिहेतु मेंगलराव दंहैखायो आरो जिहेतु नबमी बर'आ न'आवनो थानानै गावनि फिसाफोरखौ फरायनाय मानाय नायो। नाथाय जाथाया थांनाय शुक्रबारनि गेजेराव जाबाय जे नबमी बर'आ दिनै गावनि बे गाइखेर जानाय बा आहार जानाय 2 बोसोरनि गथ' खोरोमदाव बर'खौ गारनानै बियो तामिलनाडुसिम बियो रावना होलांबाय। नाथाय बेयावबो माखासे जाथायफोर जाहैबाय। बे जाथायफोरा जाबाय जेब्ला मेंगलरनिफ्राय बे नबमी बर'नि बिसाय सोरां बर'आ तामिलनाडुनि हेलेम होननाय स्टेसनावहाय लांनो फैदोंमोन आरो जेब्ला सोरां बर'आ नबमी बर'खौ लांनो फैदों बे तामिलनाडुनि हेलेम होननाय स्टेसनाव नेफैदों। प्लेटफर्म नाम्बार 4 आवहाय बियो नबमी बर'खौ नेबाय थादोंमोन आरो बाथ्रायाव खोनानाय बायदिब्ला प्लेटफर्म नाम्बार 3 आवहाय नबमीनि बिफा अदेबानि सोरां बर'नि बिहाव नैबे बियो नबमी बर'खौहाय प्लेटफर्म नाम्बार 3 आवहाय नेगासिनो दङमोन। दानिया जेब्ला आसामनिफ्राय नबमी बर'आ तामिलनाडु फारसे थांबाय थादों बेयाव सोरां बर'आबो खबर लागासिनो दङ जे बेयाव फैदो आंनियाव फैदो होननानै। नाथाय बेयाव मोजां रिप्लाइ होआखै, थांगोनबो गैया थाङाबो गैया। आरो थिग बेबायदिहै जेब्ला नबमी बर'आ हेलेम होननाय स्टेसनखौ मोनहैनो थाखाय 4 मिनिटल' नांगौमोन अब्ला हरखाबै रेलवे पुलिसा नबमी बर'नि बिसाय सोरां बर'खौ हमनानै बेखौ रुम सिङाव दोनहैदों आरो सोंदों नोंनो मा नांगौ, मा लांनो फैदों, नोंथ' बेयाव बेलेग बुस्थुसो लांनो फैदों, नोंथ' मोजां खामानि मावनो फैयाखै होननानै लानानै थांबाय। बेजों लोगोसे सोरां बर'जों लोगोसे बिनि फंबायफोरबो दङमोन। नाथाय बे फंबायफोरखौ जेबो खालामाखै आरो बिनियाव बायदिसिना सोंलु सोंला खालामदों। आरो प्लेटफर्म नाम्बार 3 आव थानाय नबमीनि बिफाया अदेबानि सोरां बर'नि बिहावा
नबमीजों कन्टेक्टआव दंबाय थायोमोन आरो दंबाय थानानै नबमी बर'खौ प्लेटफर्म नाम्बार 4 आव फैनानै पिकआप खालामफैनानै बेखौ गुबुन जायगायाव लानानै थांदों होननानै सोरां बर'आ आंनो रोखा फोरमायहरदों। दायो सोरां बर'आ गावनि बिहावखौबो कल खालामगासिनो नाथाय कल हमाखै आरो लोगोसे नबमीखौबो कल खालामगासिनो बेबो कल हमाखै। दिनै सोरां बर'आ बेखौसो हास्थायदों जे गावनि हिनजावा गावजों थाहैयाब्लाबो मोनबो नङा नाथाय बहा दङ बेखौ मोनथिनो लुबैदों आरो लोगोसेनो जाय 2 बोसोरनि नैबे खोरोमदाव बर'खौ गारनानै गालांदों दिनै बिमानि आहार जानो थाखाय हांखुर जादों बे गथ'खौहाय सोरां बर'आ आल लाफैफिननो थाखाय गावनि हिनजावखौ खावलायदों बेखौनो बुंनो नागिरदों आरो लोगोसेनो मिन्थिनो लुबैदों जे तामिलनाडुनि बबे जायगायावहाय बे नबमी बर'आ दङ आरो बेखौ जे बिनि बिफायानो जे बेखौ सोरां बर'निफ्राय सिखोमाबाय दोनखोमाबाय बिनि जाहोनफोरखौ दिनै सोरां बर'आ मिन्थिनो थाखाय हांखुर जादों लुबैदों। जाहोना मा? दिनै आहार जानाय गथ'निफ्राय बिफाया गावनि फिसाजोखौ मानो आलादा खालामखो? गावनि फिसानि सायाव बिबौ जानानै अननाय गैया नामा? बायदि रोखोमनि खोथाफोरखौ दिनै सोरां बर'आ सिन्ता खालामगासिनो दं। बेवहाय बिथाङा तामिलनाडुनि माखासे फरायसा आफादफोरजोंबो जोंनि एबसुनि बे फरायसा आफादफोरजोंबो रायलायबाय आरो रायलायनानै बिथांमोनाबो सहायनि बाथ्राखौ बुंदों आरो बे भिडिअखौ आं जिथु भिडिअ बानायदों बे भिडिअखौहाय शेयार खालामनो थाखाय बयखौबो खावलायदों। दा आंबो खावलायदों जे नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे नबमी बर'आ फैनानै नैबे खोरोमदाव बर'खौहाय जेन फैनानै नायफैयो अनसायफैयो आरो बेनो जाबायदि बिमानि अननाय नांगौ दायो बे अननायखौ जे बिमाया होफैयो आरो लोगोसेनो बे नबमी बर'नि जिथु बिफा मानि थाखाय सोरां बर'निफ्राय बे नबमी बर'खौ गोजान खालामनो नागिरदों मानो दोनखोमादों मानो फन हमाखै जाहोना मा बेफोर गासैनि जाहोनफोरखौ सोरां बर'आ मिन्थिनो लुबैदों। बेवहाय गामिनि रायजो राजाखौबो बिथाङा जे बिसार खालामनानै होयो बेखौबो हास्थायदों। अब्ला आं खावलायदों जे नोंथांमोना बे नबमी बर'खौहाय नागिरनायाव सोरां बर'खौ मदद खालामदो। बे फटकआव होनाय सावगारियाव होनाय जि नबमी बर' बेखौ जेरावखि नुवा नोंथांमोना नैबे नम्बरावहाय आं जिथु होना होदों बे नम्बरावहाय कन्टेक्ट खालाम। बे सोरां बर'नि नाम्बार बे सोरां बर'आ जेन बे नबमी बर'खौहाय जेरावखि मोना लानानै फैयो आरो गामियाव फैयो आरो लोगोसेनो गामियाव सावरायनानै गासै समस्याफोरखौ जेन समाधान खालामो आरो बे गथ' सानैया जेन आलाय सिलाय जाया बिनि थाखाय आं बयनिबो सिगाङाव आखाइ खबजबै